हाय फ्रेन्ड्स, नोंसोरो मबाइल बेटारि लाइफखौ लानानै गोबां जिंगासिनांगौ जायो खोमा। आं नोंसोरनो माखासे खायदा खोन्थानो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों। नोंथाङा मबाइल बाहायनायाव साबसिन जागोन। जानो हागौ चार्ज होनायनि उनाव बेटारि चार्जआ थाब जोबो आरो पावार बेंकखौ लानांगौ जायो। लोगोफोर, दानि जुगाव मबाइल फन्सआव बायदिसिना रोखोमनि फिचार्स फांसन नुनो मोनो। मोजां फिचार्स, सेल्फि, फ्लाशलाइट, बेटारियाबो मोजां, नाथाय हार्डवेरफ्रा पावारफुल। सानसेबो थाङा बेटारि लाइफआ। 15%आवनो वार्निं होयो। पावार बेंक लानांगौ जायो। एखमबा चार्जिंफ्रा मोनस्लाबा जायो। बेबायदि प्रब्लेमाव आं नोंसोरनो माखासे खायदा खोन्थागोन। बेखौ फल' खालामबा थारैनो मोजां जागोन, खामानियाव होगोन। लोगोफोर, गिबियावनो नोंनि मबाइलनि रेडिअ'खौ लानानै कलिं खालामनायनि थाखाय नों गोनांथि जायो, जेरै जिअ', एयारटेल, आइडिया बायदि। नाथाय बेनि अनगायैबो गोबां नेटवर्क थाबावो, जेरै वाइफाइ, ब्लुटुथ, GPS, NFC। बेबायदियाव नाङा फाङा बेखौ अन खालामनानै लायोब्ला बेफोरखौ जों जेब्ला माब्लाबा नांगौ समाव बाहाय, नाङि समाव अफ खालामनानै ला। गुबुन मोनसे आरोबाव आइडिया बेटारि लाइफखौ लानानै एप्स आपडेट। प्ले स्ट'रनि सेथिंआव नुगोन एप्स, अट' एप्स आपडेट। सेलेक्ट खालामनानै लाबाय नोंसोरो। नों बहाबा गोजानाव थांदों, बे समाव नोंनि बेटारि पारसेन्टआ जोबोद खम। बे समावनो नोंनाव मोनबा आपडेट फैबाय। खमैबाबो बिनि मोनबा आपडेटनि 100 नङाबा 150 MB। अब्ला नों मिथिया मबाइलआ पकेटाव दङ। दा अट'मेटिकलि आपडेट जागासिनो दङ। बे समाव बेटारिया जोबनानै थागोन, नाथाय नोङो आपडेटनि गोनांथि गैयामोन। बे समाव नों अट' आपडेटखौ अफ खालामनानै ला आरो कीपेडनि साउन्ड, भाइब्रेशन, लक आनलकनि भलिउम साउन्ड, जेरै बिसोरखौ जेबो खामानियाव होआ, बेफोरखौ अफ खालामनानै ला। नोंनो मोजां बेटारि लाइफ मोनगोन। गुबुन मोनसेया जाबाय ब्राइटनेसखौ लानानै फ्रेन्ड्स। नों जेब्ला ब्राइटनेसखौ खम खालामनानै लायो, अट' ब्राइटनेसआव दोननानै लानाङा। अट' ब्राइटनेसआ नोंनि स्क्रिननि सेन्सरखौ माबा समाव माबोरै ब्राइटनेसखौ अट'मेटिकलि खमायलाय बारायलाय खालामो। बेयावबो नोंनि बेटारि लाइफआ थाब जोबनो हागौ। आरो स्क्रिन टाइम आउट, बेखौबो 20-30 सेकेन्डआव दोननानै ला। गुबुन मोनसे आरोबाव बेनि बाहागोआ जाबाय लाइभ वालपेपार। लाइभ वालपेपारखौ दोननाङा। नर्मेल वालपेपार जेरै डार्क पिंक दोननानै ला। लाइभ वालपेपार दोनोब्ला बेकग्राउन्डआव रान खालामनाय आरो बेटारिया थाब जोबनो हागौ। लोगोफोर, गुबुन मोनसे आपडेटआ डाटा इउजेसखौ लानानै। डाटा इउजेसआ ओरैबायदि बेकग्राउन्डआव जेसेबां एप्स रान जानानै थाखोमायो, बेखौ सेटिंआव थांनानै जों फकास स्टप दिसेबोल खालामनो हायो। आरो जाय एप्सआ नोंखौ जिंगासिबाय थायो, बे एप्सफोरखौ आनइनस्टल खालामनानै ला, अब्ला साबसिन जागोन। आरोबाव लोगोफोर, नोंसोरो फेक चार्जार बाहायनो नाङा। जुदि नोंथाङा फेक एबा गुबुननि चार्जार बाहायोब्ला चार्जआ थानाय नङा आरो बेटारि लाइफआ मोजां जानाय नङा। बेटारिया गाज्रि जानो हागौ। बेखायनो गाव-गावनि मोनफानाय चार्जारखौ चार्ज होनांगौ। हाय सिरि, अके गुगोल, बिसोरखौ अफ खालामनानै ला, मानोना बेखौ अन खालामनानै लायोब्ला माइकआ अन जानानै थाबाय थायो। अके गुगोलआ खोनासंगोन आरो रिप्लाय होगोन। आरो नोंथाङा जुदि बेटारि लाइफखौ बारायहोनो सानदोंब्ला, मोनसे एप्स दं। मबाइलखौ 100% बेटारि सेभ खालामनायाव बे एप्सखौ नोंसोरो मिथिया जानांगौ। बे एप्सनि मुङानो जाबाय ग्रीनफाइ। गाहायाव बे एप्सनि डाउनल'ड लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाबाय। नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लानो हागोन। आं आसा खालामो दि नोंथाङा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनबाय। बेखिनियावनो आं भिडिअ'खौ दोनथ'बाय आरो आं नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिननाय बायदि
अब्लासिम गोजोनथों। जै बर' हारिनि जै।